बख'नायनि बेब'स्थाखौ खालामो। जों बेखिनि खावलायनाय थाथ'बाय माने। रिहेबिलिटेसनखौ मोनगोन ना मोनाखै नोंथांनि न'खराव? मोननाय जायाखै। दे दाख्लैसो थांनाय जेन दिनफोराव साब्रै एक्स एनडिएफबि एनआइए केस नांनायफ्रा दे हियारिं केसाव उदां जाबाय। दा बे उदां जानायजों माखासे जे बिसिनि जे एनडिएफबि जे फेमिलि न'खरनि माखासे मानसिफ्रा जेन मोनसे सरखारनिफ्रायनो गदों गनायनि खोथा, बेबायदि माखासे एक्स एनडिएफबिनि वेलफेयार एस'सियेसननिया गोबां खोथा लाबोदोंमोन। दा बेनियावनो माखासे एक्स एनडिएफबिनि जे न'खरफ्रा माखासे दुखु फोरमायदों। बाव मोनसे एक्स एनडिएफबिनि जेबो एक्स एनडिएफबियाव सरकारा जेबो आखाइ होनाय गैया। अब्ला नोंथांमोना रायजोफ्रा भिडिअखौ आं दसे उनाव नोंथांमोननो फुरायैनो डिक्लेयारखौ फोरमायनो थांगासिनो दङ। नोंथांमोना भिडिअखौ नायबानो जाबाय। अब्ला आं नै दा बेखौ मेन जे बे एक्स एनडिएफबिनि जे सिगां बेयाव टपिकआव थाङैनि सिगां आं नोंथांमोननो मोनसे खोथाखौ आं फोरमायग्रोनो सानदों। दा दिनै खाम्फा बरगयारि जे सारा मोनसे लेटार रेजेक्ट दे मोनसे लेटारखौ इसु खालामबाय, बिपिएफआव आं गैला होननानै बिबान नागारनायनि मोनसे लेटार होबाय आरोखि। अब्ला नोंथांमोनहा मा सानो जे बिपिएफआ फैगोन जे बिसायख'थियाव बिटिसि इलेक्सनाव बिपिएफआ जोबनायनि लामायाव नामा ना? नोंथांमोनहा मा सानो? अब्ला बिपिएफखौ जुदि गावनो जे सिगांनिफ्राय स्ट्रागोल खालामबोनाय जे बिबानगिरिफ्रानो बेबायदि नागारलांजोब्बा बै जे मानाव गेदेर हाग्रामा महिलारि साराबो गोहो गैयै बायदि जागोन नामा? अब्ला नोंथांमोना जे फैगोन समफ्राव दे बबे पार्टियाव हाबगोन बेखौथ' दा बुंथ'नो हाया। नोंथांमोनहा भिडिअखौ नायलांबानो जाबाय। पिटिसन मारिदोंमोन, बेनि जासमेन्ट ओंखारनायनि सायाव कय एकथा खोथा बुंनो थाखाय जों बेयाव ज' जादों। खोथाया जाहैबाय, थांनाय सिगां समफ्रावहाय जोंनि लिडार्सफ्रा, माखासे दैदेनगिरिफ्रा जिथुनाखि एनआइएनि केसखौ सेन्ट्रेलनिफ्राय स्टेटआव लाबोबाय होननानै खोथा बुंदोंमोन। खिन्थु दिनै आदजन बेवहाय पिटिसन मारिनायाव जों साब्रैल' बेल मोननाय जाबाय। ओमफ्राय साब्रैया बे एनआइएफ्रा अबजेकसन खालामनायनि खार'नावहाय मोननाय जायाखिसै। बे मानि थाखाय जों जाखो जों मिथिस' हाला। जुदि गभर्नमेन्टआ बेहाय सापर्ट दंमोनब्ला, गभर्नमेन्टआ जुदि नारसिनदोंमोनब्ला बिदि जानाय नङामोन। जों बेखौ सिन्था खालामदों। बेनि गेजेरजोंनो जों दिनैहाय जाय खुंथायाव थानाय गोहो गोनां बिथांमोननिसिम जों खर' गंग्लायै आखाइ खबजबनानै खुलुमदों। माने जायफ्रा दाबो जेलावहाय दङ, बिथांमोननि थाखाय जेन गोसो होनानै खामानि मावो, बिनि थाखाय जों बिथांमोनखौ खावलायदों। उन समाव बिथांमोननि जिथुनाखि बुंनाय बाथ्राफोर, बिथांमोना सान्थि सुक्ति सान्थि सुक्ति होननानै जोंनि सायाव पाब्लिकफोरनि गेजेराव बुंबाय थादों। खिन्थु सोर साबसेया सान्थि मोनखो बेवहाय साननो गोनां। धरिलक मार्चार्स फेमिलिफोर, जेलाव थानाय फेमिलिफोर आरो बेबायदि गोबां एनडिएफबिफ्रा दिनैहाय जिथुनाखि मोननांगौ मोन्थाय बेफोरखौ मोनाखै। आरो बेखौ नुनानैबो बिथांमोना माबोरै सान्थि सुक्ति जाखो, सान्थि जाखो होननानै बोरै बुंखो? बेयाव माने जोंनि गोसोआव सोंथि फैबाय थायो आरोना। गोबां मानसिफ्रा दिनैहाय जोंनो सोंहरबाय थायो, माने जेलाव थानायफ्राबो माबोरै जाखो, मा मावखो? खिन्थु जोंनि गेदेमा बिथांमोना मावगासिनो दङ होननानैहाय मिडियाफ्रावहाय बुंबाय थायो। बिथांमोननि बुंनायावनो पाब्लिकफ्राबो जेनेबा बेस खालामो, नंगौ मावगासिनो दं खोमा। खिन्थु जों दिनैहाय 9-10 बोसोर जों कर्टआवहाय थाबाय थानायखाय, उखिलफोरजों रायज्लायबाय थानायखाय जों मिथिगौ। माने दाखाल मैयानि जिथुनाखि जाजमेन्ट ओंखारनाय, जिथु बेल मोननाय, बेवहायबो गभर्नमेन्टनिफ्राय जेबो प्रेसार गैया। जाय जोंनि एडभकेट बिथाङा गोसो होनानै मावनानै बिखिनिखौ मोनबाय। साब्रैया अबजेकसन खालामजानानै थाथ'नाय जाबाय। आरो दा जायफ्रा रेजेक्ट जाबाय, दा बिथांमोना हाइ कर्टनिफ्राय रेजेक्ट जाबायब्ला बिथांमोना सुप्रिम कर्टआव थांनांगौ जायो। दा सुप्रिम कर्टसिम थांनांगौब्ला जों बायदि फेमिलिनि मानसिफ्रा बोरै सुप्रिम कर्ट खारनो हागोन? बे जोंनि थाखाय असम्भब। दा बिनि थाखायनो जों जोंनि खुंथायाव थानाय जाय गेदेमाफोर बिथांमोनखौ जों खावलायदों। देन इमिडियेट गोसो जायोब्ला मावनो हायैनि खोथा गैया, गयो। खिन्थु माबोरै गवाखै जों बेखौबो मिथिगौ, खिन्थु जों बेखौ दा प्रकास खालामनाय नङा। खारन जाय उखिलफोर बिथांमोना जोंनो एडभाइस होबाय थायो, खोन्थाबाय थायो, नोंसिनि लिडारफ्रा मानो उखिलफोरजों लोगो लाया आरो जिथुनाखि कर्टनि जास्टिसफोर बिथांमोनजों मानो रायज्लाया, बेफोर खोथाखौहाय बुंबाय थायो। आरो एनेखि एनआइएनि मानसिजोंबो बिथांमोना लोगो लानो हानायनि केपासिटि दं, परिबेस दं। एसे एनै ओरै ओरै रायज्लायनानै मिलायनो हानायनिबो बेवहाय बेबस्था दङ, जों बेखौबो मिथिगौ। खिन्थु मानो मावनो हायाखै, जोंनि माने न'खरनिफ्राय बेबायदि दुखुआ सब समाय फैबाय थायो आरोखि। मोनसे खोथा आरो साननो गोनांबाव, जिथुनाखि जोंनि एनडिएफबिनिनो आगुनि जाय लिडार बिथाङा बुंबाय थायो, माने बिटिआर एकर्ड जानायनि सिगांनो जायहा जाजमेन्ट जाखादों, जाजमेन्ट ओंखारखानाय, बिथांमोनखौ बख'नायाव जोंहा गोब्राब जादों होनबाय थायो। खिन्थु आच्चा, बिसोरखौ बख'नो हायाखिसै, थिग আছে, खिन्थु जायफ्रा आन्डार ट्रायेलाव दङ दासिमबो, बिथांमोननि थाखाय मानो खामानि मावनो हायाखै, मानो बख'नो हायाखै? बे जोंनि थाखाय सोंथि। बेनिफ्राय बिथांमोना मा खालामनो सानदों, मा मावनो सानदों, बेखौहाय बिथांमोना जोंजों मालाबाबो रायज्लाया। खिन्थु जोंबो रोङाब्लाबो कर्टखौ जों 10 बोसोरसो थाबायबाय थानायखाय बबे समाव मा खालामनांगौ बेखौ जोंबो एसे मिथिसिगौ। खिन्थु जों थाङोब्ला बिथांमोना जोंखौ निग्लेक्ट खालामो, बिदि जानानै दङ। दा बे खार'नावहाय खर' गंग्लायै जों खावलायदों बिथांमोना जेन गोख्रैनो जोंनि मानसिफोरखौहाय बख'नानै होयो, बख'नायनि बेब'स्थाखौ खालामो। जों बेखिनि खावलायनाय थाथ'बाय माने। रिहेबिलिटेसनखौ मोनगोन ना मोनाखै नोंथांनि न'खर? मोननाय जायाखै। जोंनि बेयावहाय जेसेबां माने एनडिएफबि फेमिलि जिथुनाखि जेलाव थानाय, बिसोर सासेबो मोननाय जायाखै दिनैसिमबो। दा गभमेन्टआ गोदानै होबावगोन होननो बाहाय नामाव लिस्ट दंना गैया? बेखौथ' जों मिथिथ'नाय जायाखै, माने जोंनिसिम जेबो इनफर्म गैथ'आ आरो दा। साबेसे दङ नोंथांमोननि बे जिखिनि नाम लिस्ट गैया? नाम लिस्ट गैया, बेसेबां दं जों बेखौ दाबो मोनथ'खायाखै। नोंथांमोननि जिखिनि टिमाव साबेसे दङ? 56 दं।